गिबियावनो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनदों। नैथियाव आंनि बे चेनेलाव दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमखौबो फिन बरायहरबाय। आङो दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैदों, बेनो जाबाय इसोरनि बाथ्रा। बाइबेलानो इसोरनि बाथ्रा। मथि 4:4 बुंदों, आन्थाय जिसुआ बुंफिनबाय, शास्त्रआव लिरनाय दं, मानसिया जानायजोंल' थांनानै थाया, इसोरनि बुंनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो थांनानै थायो। आरोबाव जोङो द्वितीय बिवरण 8:3 जों बे एखे बाथ्राखौनो मोननो हायो। मानसिया जानायजोंल' थांनानै थाया, आन्थाय फोरबोनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो गोथाङै थायो। जों बिदिबा मोनथिबाय बाइबेलानो इसोरनि बाथ्रा। बाइबेलखौ मोननै बाहागोआव राननाय जादों, बेनो जाबाय गोजाम रदाय आरो गोदान रदाय। बाइबेलाव गासै बिजाबा गोजामाव 39 खान आरो गोदान रदायाव 27 खान, गासै 66 खान। गोबां मानसिया बुंनो नागिरो बाइबेला मानसि लिरनाय। नंगौ, मानसि लिरनाय, नाथाय बाइबेलखौ गोथार जिउजों सुफुंजानानैसो 40 जन मानसिया बेखौ लिरदों। जों 2 पिटार चेप्टार 1 21 जोङो नायोबा मोननो हायो। आङो मोजाङै फरायनानै होनि। मानोना नाबिनि बुंनाया मानसिनि सानखांनायजों जायाखै, गोथार जिउजों दैदेनजानानैसो मानसिफ्रा इसोरनि बाथ्राखौ खोन्थाबायदों। बाइबेलखौ गोदान आरो गोजाम गासै 7 बाहागोआव राननाय जादों। आयेन बिजाबा जाबाय गांबा, जेनेसिसनिफ्राय डिउटारनमिसिम। बे गांबा बिजाबखौ आयेन बिजाब होननानै जोङो मिथिनो मोनो। जारिमिन बिजाबा गासै 13 खान, जसुआनिफ्राय लानानै इस्तेर प्लास थिनहरजानाय। गाहाय नाबिफोरनि बिजाबा जाबाय गांबा, जेसाया, जेरेमिया, दाहा बिजाब, इजिकेल, दानियेल। उन्दै नाबिफोरनि बिजाबा जाबाय हसियानिफ्राय लानानै मालाखाय, बियो 12 खान। बेखौ उन्दै नाबिफोरनि बिजाब होननानै बुंनाय जायो। गाहाम खौराङा गांब्रै, मथि, मार्क, लुक, जहन। लाइजाम बिजाबा जाबाय गासै 21 खान, रुमियानिफ्राय लानानै जुदासिम। दर्शन बिजाबा जाबाय गांसेल', बेनो जाबाय रेभलिउसन, जायखौ जोङो नुजाहोजानाय होननानै बुङो। जों मिथिनानै लानाया मोजां जे बाइबेलखौ रावबो नाबिया गावनि गोसोनि सानखांनायजों बेखौ लिराखै एबा खोन्थाबायाखै होननानै जोङो 2 पिटार 1:20-20 जोङो मोजाङै मिथिनो हाबाय। बाइबेला इसोरनि हांजों सुजानाय। 2 थिमथि 3:16 जोङो मोननो हायो। बियो इसोरनि हांजों सुजानाय। शास्त्रआ इसोरनिफ्राय जाबाय, नंगौखौ फोरोंनाय, जायैखौ रायनाय, गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय इसोरनि बाथ्राया गोनांथार। जिसु ख्रिस्टआनो बे बिजाबनि मिरु एबा गुदि। जहन 20:31 बे गोथार शास्त्रनि गेजेरजों इसोरनि महिमाया नुजासारदों। जहन 1:18 गोथार बाइबेलनि बाथ्रायानो मानसि माहारिनि थाखाय थोजासे। लुकास 10:29-31 जोङो मोननो हायो। धोनि आरो लाजारनि सल'आव आब्राहामा होनबाय, नोंनि फंबायफोरखौ साबधान होनो मुसि आरो नाबिफोर दं, बिसोरनि बाथ्राफोरखौनो नोंनि फंबायफ्रा खोनासंथों। अ आफा आब्राहाम, गोथैफोरनिफ्राय सोरबा थांनानै साखि होब्ला बिसोर गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिनगौमोन। मुसि आरो नाबिफोरनि बाथ्राखौ खोनासङाब्ला गोथैफोरनिफ्राय सोरबा थांनानै खोन्थाहैब्लाबो बिसोरो फोथायनाय नङा। बिसोरखौ फोरोंनो थाखाय नाबिफोरनि बाथ्रायानो थोजासे। बाइबेला इसोरनि गोथां बाथ्रा, इसोरनि जिउ। जोङो आइजाया चेप्टार 48 जोङो नायोबा मोननो हायो। बाइबेला इसोरनि गोथां बाथ्रा। गांसोआ रानलाङो, बिबारा रहायलाङो, आन्थाय इसोरनि बाथ्राया गोथाङै थाबाय थायो। इसोरनि गोथां बाथ्राजों जेबो दाजाबदेरनाय एबा दानख'देरनाय जाया। डिउटारनमी चेप्टार 12:31 नायोबा जों मोननो हायो। आरो डिउटारनमी चेप्टार 4:2 जोङो नायोबा मोनो, आंनि बे हुकुमफोराव मोनसेबो होदेरनो एबा बिनिफ्राय मोनसेबो बोखारनो नाङा। आरो जोङो नायोबा मोननो हायो रेभलिउसन चेप्टार 22:18-19 जोङो नायोबा मोननो हायो, सोरबाया बे इसोरनि बाथ्रायाव माबाफोर होदेरब्ला एबा माबाफोर दाजाबदेरब्ला बे बिजाबाव लिरनाय बायदि साजाखौ आं बिनि सायाव होदेरनाय जागोन। अब्ला जों मिथिबाय इसोरनि बाथ्राजों जोङो जेबो
दाजाबदेरनाय आरो दानख'देरनाय जाया। बेखौ बुंनाय जादों बाथ्रा। जेम्स चैप्टार 1:21 आव बुंदों, बिनिखायनो इसोरनि गायनाय बाथ्राखौ नाजाव। इब्री 4:12 बुंदों, इसोरनि बाथ्राया गोथां आरो मावख्रुबग्रा आरो फारनैबो दाहार थानाय थुंग्रिनिफ्राय गोबौसिन। बियो मानसिनि गोसो सिङाव हाबफैयो आरो बियो मानसिनि साननाय आरो गोसोनि हास्थायनायफोरखौ मिथिजोबो। 1 पिटार 1:25 बुंदों, बेनो नोंसोरनो खोन्थानाय गाहाम रादाबा। आयेन बिजाब निहिमिया 8:3 इजरा दौरिया मुसिनि लिरनाय आयेननि बाथ्राखौ दैलांगोनानि खाथियाव थानानै सकथिं मोखां जानानै सान ओंखारजेननायनिफ्राय सानजौफुसिम बियो फरायथिनानै होयोमोन आरो रायतफ्राबो मोजाङै आयेन बिजाब फरायथिनायखौ खोनासङोमोन। ख्रिस्टनि गाहाम बाथ्रा कलसिया 3:16 बुंदों, ख्रिस्टनि गाहाम बाथ्राया नोंनियाव गोसो बुंजासे थाथों। सैथो बाथ्रा जाकुब 1:18 बिदिन्थिनि ओंथियाव इसोरनि बाथ्राखौ बुंनाय जादों थुंग्रि, अर, हाथुरि, बेगर, आयना, स्रां, जिउनि आहार। आङो बेखौ बिजिरनानै होनि। थुंग्रि इफिसिया 6:17 बुंदों, आरो गोथार जिउनि होनाय इसोरनि बाथ्राखौ थुंग्रि बायदि लादो। अर आरो हाथुरि जेरेमिया 23:29 आंनि बाथ्राया अर आरो अन्थाइ गेदेरखौ देख्रुबनो हाग्रा हाथुरि बायदि। बेगर मथि 13:3 बे समाव जिसु ख्रिस्टआ गोबां फिदिंनाय बाथ्राखौ बे समाव बुंदों। सासे आबाद मावग्राया हुआव बेगर फोहैदों। आयना जाकुब 1:23 सोरबाया बाथ्राखौ खोनासंनानै बाथ्रा बायदि मावग्रा जायाब्ला बियो आयनायाव नायनाय सासे मानसि बायदिल' जागोन। स्रां गितमाला 119 नाम्बार 105 बुंदों, नोंनि बाथ्राया आंखौ दैदेनग्रा देम्फ आरो लामायाव स्रां होग्रा जाबाय। आहार 1 पिटार 2:2 सारिजागोदान गथ'आ जेरै बिमानि आहारखौ सोबनो हामलायो, बेबायदिनो नोंसोरबो जिउनि नंथारगौ गाइखेरखौ लोंनो हामलायदो। इसोरनि बाथ्राखौ सोर माबायदि आवथायदोंमोन आङो बिनि आङो बिदिन्थि होनानै बुंनि। जोङो सेथियाव नायनि राजा डेभिडनि सोमोन्दै। राजा डेभिडआ ओरैबायदि इसोरनि बाथ्राखौ अनोमोन, बियो सानफामानि इसोरनि बाथ्राखौ देहेन खालामोमोन। गितमाला 119 नाम्बारनि 105 सिमाव जोङो नायोबा मोननो हायो। बेवहाय राजा डेभिडआ बुंदों, आयौ आङो नोंनि रदायखौ एसेग्राब अनो आरो आङो नोंनि रदायखौ बेयावनो सानफा मानि देहेन खालामो। बिनिखायनो आङो सिगांनि गागिफोरनिख्रुइबो गोरोंसिन। नोंनि हुकुमखौ फालिनो थाखायनो आंनि गासै गाज्रि हुदाफोरखौबो आं नागारजोब्बाय। जोङो मिथिबाय दाबिदनि सोमोन्दै। इसोरनि बाथ्रानि थाखाय डेभिडआ बेसेबां हाबिलास दङमोन आरो बेसेबां गांनाय दङमोन। बिनिखायनो दिनै डेभिडआ इसोरनि बाथ्राफोरखौ सानखिहर देहेन खालामदोंमोन। आरो गितमाला 45 नाम्बारनि 1 पदआव जोङो नायोबा मोननो हायो, राजानि मोजां खबरजों आंनि गोसोआ उसिफावबाय, बिनिखायनो आंनि सालाया लिरनो गोरों खोलोमनिफ्रायबो गोबौसिन। बे बाथ्राखौ राजा डेभिडनिफ्राय जोङो मिथिनो हादों। गित 45 नाम्बारनि 1 राजा डेभिडआ इसोरनि प्रति बेबायदि गोबां अननाय आरो इसोरनि बाथ्राफोरखौ जोथोन खालामोमोन। बेनिखायनो जोङो दिनै मोननो हायो। पासनि कर्म 13:22 बुंदों, आङो नागिरै जेसिनि फिसाज्ला डेभिडखौ मोनबाय। बियो आंनि गोरबोनि उननि सासे सुबुं, बियो आंनि गोसो बायदि मावगोन। जों दिनै मिथिबाय इसोरनि गोसोनि सासे सुबुं होननानै दिनै जोङो बाइबेलाव डेभिडखौ मोननो हादों। दिनै जोंहा हाबिलास थानांगोन, इसोरनि बाथ्रानि थाखाय जोंहा गांनाय थानांगोन। जोङो दाबिदनि सोमोन्दै मिथिबाय, बिहा बेसेबां इसोरनि प्रति गांनाय, इसोरनि प्रति अननाय, इसोरनि बाथ्राखौ बे बेसेबांसिम अनोमोन। जोङो दायो नायनि जेरेमियानि सोमोन्दै। जेरेमिया 15:16 नोंनि बाथ्राफ्रा आंनियाव सफैदों आरो आं बेफोरखौ जिउनि आहार बायदि जादों। जब 23:13 जोङो जबनि सोमोन्दैबो जों मोननो हायो। आङो
बिनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राफोरखौ आंनि जानाय मुवानिफ्रायबो बांसिन आवथायदोंमोन। आङो बिनि बाथ्राफोरखौ जेब्लायबो बारसिथाराखै। जों मिथिबाय दिनै राजा डेभिड, जेरेमिया, जब मोनहा इसोरनि बाथ्राखौ माबायदि बिसोरो जानाय मुवानिफ्रायबो बांसिन बिसोरो आवथायदोंमोन आरो राजा डेभिडआ सना रुफानिफ्रायबो बांसिन इसोरनि बाथ्राफोरखौ मानिदोंमोन आरो फल' खालामदोंमोन। इसोरनि बाथ्राया जोंनि जिउआव मावनाय खामानि। जाकुब 1:18 बुंदों, इसोरजों सोरजिजानायफोरनि मादाव जोङो बिनि गोदान रायजोआव गावनि बाथ्राजों सोरजिजानाय। इसोरनि बाथ्राया जोंनो गोदान जिउ होयो एबा बाइबेला जोंनो गोदान जिउ होयो। इसोरनि बाथ्राया जिसु ख्रिस्टनियाव जोंखौ फोथायनाय लाबोयो। जहन 20:34 नाथाय जिसुआ मसीह इसोरनि बिसाज्ला बिखौ नोंसोरो फोथायनायजों जोबनो गैयै गोथांखौ मोनथों होननानै बेफोरखौ लिरनाय जादों। इसोरनि बाथ्राया नंबां जाबां नङा। इउटारनमी चैप्टार 32:47 बुंदों, बियो नोंसोरनो गोथां जिउ होयो। बियो नोंसोरनो अराय गोथां जिउ होयो। इसोरनि बाथ्राया जोंखौ फोसाबो। जन चैप्टार 15:3 बुंदों, बिनिखायनो इसोरनि बाथ्राखौ मानिनानै सोलिनांगौ। जन चैप्टार 2:22 जोङो इसोरनि बाथ्रा एबा बाइबेलनि सोमोन्दै जोङो मिथिबाय। बाइबेलानो इसोरनि बाथ्रा। दिनै गोबां व्यक्तिफ्रा बुंनो नागिरो बाइबेला मानसि लिरनाय। नंगौ, मानसि लिरनाय, नाथाय बाइबेलाव जोङो नायनि 2 पिटार चैप्टार 1:20-21 जोङो नायोबा मोननो हायो। बेवहाय मा बुंदों? नोंसोरो मिथिनानै ला, शास्त्रनि बाथ्राखौ रावबो नाबिया गावनि गोसोनि साननायजों बिजिरनो हाया। मानोना नाबिनि बुंनाया मानसिनि सानखांनायजों जायाखै। गोथार जिउजों दैदेन जानानैसो मानसिफ्रा इसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ लिरदों एबा खोन्थाबायदों। जोङो मोजाङै मिथिबाय। बै 40 जन व्यक्तिफ्रा सिमां दर्शन बिजननि गेजेरजों गोथार जिउजों दैदेन जानानैसो दिनै बे गोथां बाथ्राखौ इसोरनि बाइबेलखौ लिरदों। जों बेवहाय मिथिनो हाबाय रावबो मानसिया बेखौ गावनि गोहो बोलो सक्तिजों दिन्नाय जोङो नुनो मोनाखै। दिनै जोङो जागायजेननायाव नायोबा मोननो हायो। दिनै डिउटारनमीयाव एक्सुडासाव जोङो नायोबा मोननो हायो। मुसिजों इसोरा माबायदि सिनाय हाजोआव रायज्लायदोंमोन आरो गावनि बाथ्राफोरखौ माबायदि गावनि आसिजों रोखा रोखा लिरनानै दिन्थिदोंमोन। जोङो रिभलिउसनाव नायोबा मोननो हायो। दिनै पटमस द्वीपाव जोबजानाय समाव जिसुनि सेला जहनजों माबायदि दर्शनाव नुजानानै जिसुआ माबायदि बाथ्राफोरखौ बिनो फोरोंदोंमोन। रावबो नाबिया गावनि सानखांनायजों बेबायदि इसोरनि बायक एबा गोथार बाइबेलखौ लिराखै। जोङो बिनिखायनो मोजाङै जोङो बाइबेलखौ फरायनानै नाय आरो नोंनि जिउआव प्रेक्टिकेलि इसोरा नंगौना नङा, बाइबेलनि बाथ्राया नंगौना नङा, बेखौ मोजाङै बिजिरनानै नाय। दिनै बाइबेलाव माबायदि लिरदोंमोन आरो गोदान रदायाव जिसु ख्रिस्टआ मा बुंदोंमोन। दिनै गासैबो जिसुआ बाइबेलाव बुंलांनाय बाथ्राफ्रा दिनै रोखा रोखा गासैबो जाफुंजोबदों। आरो जे गोजाम रदायाव जोङो नाबिफोरजों बुंनाय बाथ्राफोरखौ जों मोननो हायो। बेवहाय नाबिफोरनि गेजेरजों जिसु ख्रिस्टनि जोनोमखौ मजेसनि गेजेरजों बुंदोंमोन, जेसाया नाबिनि गेजेरजों बुंदोंमोन। बेबायदिनो गोबांथार नाबिफोरजों बुंनाय बाथ्राफ्रा दिनै जाफुंजोब्बाय। बिनिखायनो जों मिथिनो हायो, जोङो दिनै प्रेक्टिकेलि बाइबेलनि बाथ्राखौ जों फरायनानै नुबाय। दिनै गोजाम रदायाव बुंनाय नाबिफोरनि बुंनाय बाथ्राया माबायदि जाफुंफैखो आरो गोदान रदायाव दिनै जिसु आरो जिसुनि सेला बुंलांनाय बाथ्राफ्रा दिनै जाफुंबोगासिनो दङ आरो जाफुंबोजोब्बाय। बिनिखायनो बाइबेलनि बाथ्राया मालाबाबो नंबां जाबां मानसिनि साननाय सोरनिबा साननायजों लिरनाय नङा। जोङो बेखौ दिनै मिथिनो मोनो। आं दाथिहै बाइबेलनि बाथ्राखौ सैथो आरो नंगौ होननानै दिनै आंनि जिबनावबो आङो दिनै मोनदांनो हादों। बाइबेलानो इसोरनि बाथ्रा। बाइबेला गोथां जिउ होग्रा। इसोरनि बाथ्राफ्रानो जिउ गोनां। आं दिनै इसोरनि बाथ्राखौ बेसेखिनियावनो बुंथ'नानै दोनथ'बाय। आमेन।